फ्रेंड्स नोंथांमोनखौ चेनेल खनसे बरायबाय लोगोफोर दिनैहाय संनाय ब्लग भिडिअ लाबोलायबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर आं दायोहाय हाग्राबारियावहाय फारामावहाय मालायनो नागिरदों आरोना लाफा सायख' नाजों जानो थाखाय जायफोरा आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनो जोबोद नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो मा बुंबावनो आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय थाबानो जाबायना लोगोफोर ओरैहाय थांनांगौ आरोना लामाया गेटआसो खुलिना खुलियाखैथाय हाराम गेटथिंजाय हाबलांनांगौ आरोना बै हाग्राबारियावसो मोनो हाबसै आरोना मारानानै फिनांगौ आरोना बेखौ ओमफ्राय मोसौ हाबबाराय रागा जोङो आरोना गिदिरा जाखो कमेन्ट खालामहरदो फार्स्ट टाइम जोंहा एबार ना लाफा सायख' जानाया थांबाय अफिस थांबाय आरोना बै अफिस फारामनि अफिस जों दा थांसै आरोना इन्दि फाराम जोब आरोना नैबे सम बिफां नैबे खारं बिफां एम्फौ लाग्रा दायो आं माबाबारियाव सफैबाय आरोना हाग्राबारियाव नागिरना सेरबार बिफां जोब आरोना सम बिफां फुलि गायनायमोन बे ओमफ्राय गैया रागावद्रायबाय नैबे फांसे आरोना लाफा सायख' नैबे बरिया जाखाबाय नै बिलाइआ आं दाननोसै आरोना लोगोफोर दायो नागिरबावबाय आरोना थोआसै नै बिफाङालाय मेरला दं ओमफ्राय बांद्राय मोजां नङा आरोना बिलाइफ्रा नै बांद्राय मोजां नङा नै बेबो नै बांद्राय सेहेरा गैया आरोना मोजां नङा ओमफ्राय बेखायनो आलदाखौ नागिरबावसै आरोना सम बिफां सिङाव बेफोर एसे मोजांसोमोन नै लाजासाबो आरोना बेखौनो बुथुमलाबायना बेफोर दंबावो नै हरै बेखौनो खानोसै आरोना बेखौनो खानोसै आं दायो आं लाबाय आरोना नै लोगोफोर लाफा सायख'आ सान्दुं मोदानदों नै एसे बुरजा लाबाय आरोना दा न'आव थांनानै सायनोसै संसै जानोसै खामानियाव थांसैलाय दा आरो सायगासिनो दं आरोना लोगोफोर ओंख्रि जानाय भिडिअ लाबोनाबायना नायलांबानो जाबाय आरोना होनदो नायलांबाय थादोना ओरैबायदि नांगौथ' माबा मोसो ओरैबायदि नांगौ ना नोंनि हाथाया मा जायगा ओमफ्राय नोंनि हाथाया मा जाखो बे नोंनि हाथाया मा जाया बायदाय मेथाइ जानानैसो जादों गिदिर जाबाय नालाय ए होमबा नोंबो लाफा सायख' सायनो रोङो नों जादों लाफा सायख'जों नाजोंखौ आं नाजों जाया बे नाखौ आङो हांसोजोंसो हांसोजोंसो जागोन बा नों सम थाङा दिनै थाङो माबा ओरैबायदि बारदो लोगोफोर जों दा सायगोनसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंना नै मबाइलानो बायबाय आरोना दहाय लाफा सायख' नागिरहैनायाव नै केमेरायानो गोलैनानै बायबाय आरोना नै गैला जेबो बांद्राय मोजां नंला केमेरा बायबाय ओरै मोखाङाबो बायबाय नै केम्पारा बायबाय नैलाय जा गाज्रि बायबाय बोरैबा साइज नुबाय आरोना लाफा सायख' लायना दहाय माबायाव मेन सर'आव गोलैनानै थुब्ला गबाय मा जाखो बे ग्लासानो थांबाय आरोना लस दायो सायखांबाय आरोना दंबावोमोन माबानो सायबाय आरोना बेखौ गारनोसै बेखौ ओमफ्राय दा बेखौ माजों जागोन नायलांदो आरोना आं देखायनोसै माजों जागोन बेहाय मा दं हा बिजों जागोन ना गिदिरजों मैया खावसे जाबाय खावसे बुथुमनानै दोनबाय आरोना बिजों जानोसैलाय लोगोफोरनि
ओंख्रिया बरिया मोदोमलायबाय आरोना ना गिदिरजों जानोसै आरोना रोनो होख्लायनोसैलाय एबार जानायफ्रा